Hello Lwgwpwr, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै फिसाजोआ सिखारग्रो मोना फैबाय, बेस्रा मोब्रो मुसि लानानै फैजाबाय। ओमफ्राय नै थांगासिनो बे उराङाबो मा मोनदो? खारबाय दं। मोसौ दोस्लायनो फैलायबाय नै, सान्दुङानो जि गोसाखा। मोसौ दोस्लायग्राया हनै जोंनावलाय थाङा दै, जोंनियावनो थाबाय थानोसै। हाया सान्दुङाव एफा गरमाव। बारा गोजानाव दैखा नांला खोमा, जि गरम आरो लोगोफोरनि सान्दुङा। मा एसे सान्दुं, आयु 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 2टा जालायलांबाय, होमबाबो दाबो रुयाखै आरो सान्दुङानो ओरैबायदि गोसा। मामि थांनाङा सान्दुङाव। बाबाया दोनना फैदो, मिथिबाय? बाबाया दोननानै फैदोसै, जि गरमानो थानो हाखाया। ओमफ्राय जिराय, मानो जिरायखो? बेसेरा नै उन्दुना सिखारदोल'मोन, मोब्रो मुसि लानानै फैजाबायना। नै इयाव जिराय, नै साथायाव जिराय, साथायाव जिरायनो लुगैबायनो, उन्दुना सिखारना मोब्रो मुसि जादों। नै इयाव जिराय साथायाव। बाबाया थांना फैदोसैना। नै मा बुस्थु बियो, जों गालायलांबाय आरो नुदिया। माबा एम्फौसोमोन खोमा, खर'आ जलायलांबाय आरो। ओमफ्राय जोंहा लोगोफोर बिमा फिसा थाइजौबो मोनजाला, माबो मोनजाला। थाइजौआनो जोबलाय लांसिगोन ना मामि? नोंनो गावआनो गुजु मोनजाला आरो नै बे फिसाजोनि थाखायनो नै बेनि थाखायनो थाइजौबो मोनजाला, जेबो मोनजाला। थाइजौआनो जोबलाय लांबाय। खान्थालाबो मोनाखैनो, मोनबाथाय जानोसै। गावआनो इदि गुजुबाय थाबालाय बहा मोनजानांगौ जाखो? खान्थाल जानांगौ, आनारस जानांगौ, थाइजौ जानांगौआव देन्जारसो। माने थाइजौ जाना थाबानो बोरैबा मोनसे लोमजाखायो, गुजुखायो। ड्रागन, दा बायदियावलाय बहा ड्रागन मोनजाबायनोसै। गावहा नोंखौसो गारखोमाना जानांसिगोनहाय आङो ना। आयु दे जाया दे, नोंनो मोनजायाखै, आंलाय बहा मोनजानो। नों आयु दाउफोर बिलांबाय। नों मोनजाबासो आंबो मोनजासिगोन। हामदो दै थाबनो, थाइजौ जानो लुगैसोबाय। नै फिसाजोआ माबा आथिंखौनो मा होनो, गनदों थुख्लाबना लाखो ना माखो, दोलालायनाय। माजों थुख्लाबनायमोन? मानो थुख्लाबना लानाय नोंलाय? नै साबायनो ओमफ्राय दा गावआनो थुख्लाबना लानानै। बिदिलाय मानो थुख्लाबबायनांगौ जाखो? थै ओंखारलायथारबाय। थोद, माबोरै बिदि थुना लानांगौ जाखो? गोदाव सोराव। बेसेरा नै सान्दुं गोसानिफ्राय फैबाय। माबायदि मोनदों सान्दुं गोसायाव थानो? मजा, ओरैबायदि गरमखा, आयु सान्दुङानो। ओमफ्राय नै आथिङा फिसाजोना माबा जाबायनो। नायलाय मा जादों? दे दसे जिरायदो, मेंगादो। ओमफ्राय बिराद थाम्फै अरदो आरो जायगाया, थाम्फै फिसा फिसा अरसोदो। आथिंखौनो थुख्लाबना लाबायनो। नै लोगोफोर, फिसाजो गैयियावनो आङो थाइजौखौ जाखोमानो नागिरदों आरो नै जि बरिया गोजा जि गोथाव मोदोमखानाय आरो। ओमफ्राय नै आं दा थाखुमानासो जाफैदों आरो ना। एकदमबारे नुफैबाथाय जानो नै दा गाबफ्रावगासिनो आरो ना, इयो नागिरदों आरो आंखौ। ओमफ्राय आंनो गारि दोनग्रा न'सो इयाव होथेनाय आरो, ओमफ्राय इयावसो फैनानै जादों। उपाय गैया लोगोफोर, बिदि जाखुमायाबा जानो हाया आरो इजों आङो। बिमा फिसा ओंखाम सोमजानानै जालायबा, गरमथार ना, ओंखायनो मैथा बांगाल भाजि आरो बिदिनो जानोसै। उपाय गैया गरमाव, आयु सोमजाना जाबासो मोजां मोनो आरो। जा ओंखाम जानाया बहाबा खाबाय आं जानोसै आरो ना। मेथाइसो लाबोलायदो नामा? जाबाय थानोसै दा। जोंहा फिसाजोआ दहायबो ओंखाम सोमजानासो जाना थांदों स्कुलाव। ओंखामखौनो एसेल' जादों, ओमफ्राय दासो जाखाबाय। हाथायखौ होदो। ड्राइभार हराव मा खालामखो? बार बारनाया नै सिस
बायस'बाय इयावनो गोलैसिन थाबाय आरो फांसे बायसिरो ओमफ्राय नै जे फांसे बायस'दो इथिया गोलैदो सिलाखैजा गोलैदियासै आरो बेनो बिराद मोजां जाबाय खिन्थु ओरै गोलैनाया बिराद लस जाबाय नै मटरा बायस'बाय जाबाय पाइपआ न'निखिजाबो नै गय फां न'निखिजा फांसे नै खननांब्ला न'आव गेग्रेबाय इथिया जेबो जादियासै ना नै ट्रेक्टराव थिं खोबना दोननाय माखायाबो बेरखाजोब्बाय थिङाबो गेग्रेबाय इथियानाबो गेग्रेबबाय गय गोलैसिना सफारि बिफां फिथाइ थाइफुनायानो गुबुबाय थालिर माखाया लेमजोबलांबाय थालिर फिथाइ थाइफुनायानो इथिया गुबुलांबाय सिला माखाया दाखोर जाजोबखाबाय आरोना सिबनो मोजां जागोन ना लामाफ्रा ओरैबायदि दाखोर गोजा जाजोब्बाय हराव बिफां लाइफां बिलाइ सिरिनाय दालाइ गोरान सिरिनाय जि लेथ्रा जाखादों आरोना दा माया सिबनांगोन बेखौ बे लामायावबो बिराद गाज्रि दंफाङानो बे आवजार दंफांमोन आरोना आवजार दंफां बिराद दालाइ गोरान थायो बिराद फैबाय माया सिबनांगौ जाखो बेखौलाय हिन्जावफोर सिबनो रागा जोंलायसिगोन बियो दाखोरा सासे सिबबोगासिनो दं आरोना माबोरै सिबगोन दहायनिफ्राय दखरसेखौनो सिबगासिनो दं बे दखरसेखौनो सिबबाबो जोबाखै माथो बुरजाथ' सिबनो हाया बिदि बुरजाखौ दखरसे सिबनानै हाबखाना गारबा दे आं आरो खोन्थाबावगोन दे नै बारहुंखा बुंनायदो लामा सिबग्राया मोनबाय नै थुफ्रुजोबना लादोंमोन ओमफ्राय जि आलौदो ज्लाव ज्लाव आलौदों बाबाय आं सिबनो माने बेखिनिखौ सिबजोबथारनांगौ बियो ओइयाबो लामाया जि दाखोरखा जोंहानि नङामोन आरो रायजोनिसोमोन दा बेखौबो साफा खालामनांसिगोन गावनि लामानि नालाय